ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबाय थादोंमोन जे बे मासाव हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं मिता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्य उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंनाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्य टिकेट दानहोबाय आं मबाइलखौ लाबाय सिम लांबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअखौ खालामनाय जाहैबाय थायो माबाबाय थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिंगाखौ दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बे सोदोबखौ बुंदों खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ क'र्ट मेरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला होननानै लांबायबो खिन्थु अखानायैनो बे क'र्ट मेरेजआव भिडिअ जादों बे क'र्ट मेरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिमटम जादों आङो ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउआव होसिगोन नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसकेस जानो माबा आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुखें खालामबाय न'सिमबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थांदो नों थाङोबा थांथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौ फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआसै आंखौहाय मिन्थिगौ आं जि बुरजादों आंनो भाइरेल जाबाय बुरजाबाय आं लेखा फरवार्ड जाबाय